ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय नमो नमः। ओम गोरक्षकाय नमो नमः। ओम गोरखनाथाय नमो नमः। ओम शाबर सिद्धाय नमो नमः। ओम शिव स्वरूपाय